हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर आरोबाव दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर गावब्रें ब्रें महरखौ लानानैबाबो नै दिनैहाय नुजाफैबाय ओरैबायदि गाज्रि जानानै दं नै साइस्थ'फ्रा गरमजों सान्दुंजों आरो फारसेथिं खानाया लावहाबनानै बोराय दाहोना स्टाइल बायदि नुनानै दंथारो नै बिराद गाज्रि दा दसेनि उनावहाय ओंखाम जाखांनानै एसे बेलासि गोबावसिन जाहैनोसै नङाबा नै दाहोना स्टाइल दारि खानाय साफा जानोसै बिराद माने सम मोनै बायदि जाथारदोंमोन खानाय दारि सिनजानो दा बेखायनो नै गाज्रि नुथारदों माथो केमेरायाव अयथासार गाज्रि नुबाय दाहोना स्टाइल नुथारदों दा बेखायनो दा दसेनि उनावहाय सिनजाहैनोसै आरो दा जेखि जाया मानो लोगोफोर आङो दायो ओंखाम जानो नागिरबाय माने दाबसे जायगायाव थांदोंमोन नालाय दा बेवहाय थांनानै एसे लेट जाबोबाय ओमफ्राय ओंखाम जानायाबो लेट जाबाय दा आंना हिन्जावाबो नेबाय थादोंमोन नालाय ओंखाम जानो दा नेनानै जमा जानोसै आरो आं सफैनायखाय दा नायलांबाय दे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै लोगोफ्रा आरो मा होनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव जुदि गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिदिब्ला नै आं ओंखाम जानोसै ओंखाम खुरनाया रेडि जाबाय नै सासे जाग्रोबायानो खुरग्राया मा ओंख्रिलै जोगोनारजों नाजों जोगोनार ना ओमफ्राय नै बा खुसिया भाजाबो दंबावो नै नैबे आलु फान्थाव लाब्रा बे मोनानि ना मोनानि आलु फान्थाव लाब्राया बिराद गोथाव जादों नालाय एसे दोनलायलायनानै जाबाय नै गोथावबाबो गोथाव जानायखौ जाथोंसै गोथाव जोगोनारा गोदै गोथाव आंबो जानोसै नै लोगोफोर जिरायबाय जायगायाव जोंना एखेबारे हायावसो जदामब्लेबायनानै जाबाय हानि मानसि नालाय एसेबो डेभेलप गैथारैसो जोंना गोदोनि अन्थाइ जुगनि सैथो जुगनिसो जोंना मालायनि बायदि माने मोदानलायनाय माने जायगाफ्राव डाइनिं टेबोलफ्राव जोंख्लाबलायनायफ्राव जोंना जानाय जाया हा सायावनो हानि मानसि ओरैबायदि माने डेभेलपआव फैथ'वाखै आन्डार डेभेलपआवनो दंथारो आरो सैथो जुगनि बायदिसो नै जोंना हायाव खामफ्लाय बनानै जिरायनाय दाबो एखे बेयावनोबा जोंहा बाराद्राय जाब्रैलायफ्लांबावोसो मालायाथ' खहाबला दानि जुगाव मानसिफ्रा खिन्थु जोंहा नै दाबो खहाबनायानो दं आरो गोसोआव गिदिर साननो हाला ओंखायनो हाफ्रावनो बिराद माने गोथाव जानो गोनां बायदि जाबाय आरो गोथावबो मोनो जादावनायखाय गोथाव मोनो आरो दा बेवहाय आंबो नै जालांबाय थानोसै लोगोफ्रा नायलांबाय थादो नै जाबाय आंना बेबायदि हेबलायनानै जानो मोनबाथाय मोजां बस्था बबाथाय आरो साबसिनबावसो दा बस्थाथ' गैला नालाय दानि जुगाव बारा बस्था मोनला दा खामफ्लायावनो आथिं हेबलायलायनानै जानोसै आरो फिसाजोआबो फैथ'वाखै लोगोफोर स्कुलाव गथ'वाखै दा जों सानैजों ओंखायनो जाग्रोबाय आरो दा बेहा दा जाफैथोंसै जोगोनारा गोदैलै गोमो जालायथारदों नै जोगोनारा खिन्थु गोथावानो गोजाहानो नै बेवहाय माने थाम्फै थामला बारा जानायखौ औवाखौ एसे दानस्रां होबाय आरो बिराद थाम्फै फैयोमोन नालाय जिबौ फैनाय थाम्फै फैनाय बारा जानायखाय हावासिद्राय जानायखाय बे औवाखौ एसे दानस्रां होबाय आरो नै दानगासिनो नै फिसाजोआबो सफैबाय स्कुल गबाय सायायाव दसे जों जिरायबाय आरो औवा सायायाव